खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। एबसुखौ सोंखारिबाय थानायनि सायाव फिन आरोबाव खौरांगिरि मेल खुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि आथिखालनि बे बिसायख'थिनि समाव गोबां सुबुंफोरानो ससियेल मिडियानि गेजेरजों एबसुखौ बायदिसिना खोथा बुंनानै मुं सुनो नाजानाय आरो नेगेटिभै लांनो नाजानाय थासारिखौ नुनो मोनबाय थादों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथा आरो बिटिसि गोरोबथा बे मोननै गोरोबथाखौ लानानैबो गोबां दान्थे बिदान्थिया सोमजिदों। नाथाय आं एबसुनि आफादगिरि जानानै रोखायै फोरमायनो सानो एबसुनि बैसोआ 52 बोसोर। बे एबसुआव बड'फा उपेन्द्र नाथनिफ्राय लानानै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनिफ्राय लानानै आरो गोबां दैदेनगिरिफोरा एबसुआव दैदेनगिरि जालांबाय आरो हारिनि स्वार्थखौ लानानै एबसुआ गोलाव समसिम खामानि मावबोदों। एबसुनि जारिमिनखौ जायफ्रा मिथियो बिथांमोना एबसुनि मोनफ्रोमबो हाबा मावनायखौ मान होयो, नाथाय माखासे गोदानै फैनाय लाइमोनफ्रा एबसुनि जारिमिनफोरखौ मिथिजोबालासिनो गावबा गावनि पपुलारिटिनि थाखाय एबसुखौ रायनाय सोंखारिनायखौ जों कमप्रमाइज खालामा। बिथांमोना बुजिना लानाया मोजां। आं रावनिबो मुंखौ मख'नो सानाखै। एबसु होननाय आफादा गोरलै आफाद नङा। एबसुआ ओरैबायदि मोनसे थासारियाव जोनोम जादों जाय थासारियाव हारिनि थाखाय मदद खालामग्रा बेबादि आफाद बर' हारियाव गैयामोन आरो एबसुआ सम आरो थासारिखौ नायनानैसो हारिनि स्वार्थआव नोजोर होनानैसो एबसुआ थिरांथा लायो। सोरबा सोरबाया जोंखौ सोंखारिदों, जोंहा बिनि सायाव दुखु मोननाय गैया, नाथाय बिथांमोनाबो सानै हयै बुंनाया मोजां। बिथांमोना गावखौ पपुलारिटि खालामनो थाखाय गोदान सुबुंफोरा एबसुबादि आफादखौ सोंखारिनानै मुं सुनानै पपुलारिटि लानो सानदोंब्ला बेनि फिननायखौ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो राजि। नाथाय जों बेबादि खालामनानै हारिनि गेजेराव दाङाबाजि एबा गुबुंले जानायखौ जों लुबैया। बेखायनो खोथाफोरखौ बुजिलायनो नांगौ। बेनि अनगायैबो जायफ्रा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिटिसिनि मोनखानाय गोहोखौ गोमालांफिनबाय बुंनाया सोंखारिलायनानै नंखाय बांसावनायनि अनगायै जेबो नङा। आखायाव फोरमानलाइ लानानै खोथा बुंबानो जाया। 2000 मायथाइयाव जायफोर बिथांमोना गोरोबथा खालामदोंमोन बेनि बागै मोजाङै मिथिगौ आरो 2020 मायथाइयाव जायफोरा गोरोबथाखौ खालामदोंमोन बेनि बागै मोजाङै मिथिगौ होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा। मेथाइ रोजाबनानै बयनिबो गोसोखौ बोनो हाग्रा आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा मैया रुंसारि जाबाय। बिथांनि बेबायदि हरखाब रुंसारि जानायखौ रावबो गोरलै गनायनानै लानो हायाखै। मिथिनो हानाय बादिब्ला बिथाङा सिंगापुराव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लाहैदोंमोन आरो बेयाव बाहागो लाहैनानै लैथोआव स्कुबा डाइभिं खालामनाय समाव जाब्रबथाय जानानै रुंसारि जायो जुबिन गार्गआ। मख'नो गोनांदि बिथाङा असमिया मेथाइ रोजाबनायजों लोगोसेनो गोबां गोजौ थाखोसिमबो मेथाइ रोजाबोमोन आरो बर' रावजोंबो बिथांनि माखासे मेथाइ रोजाबनायफोर दङ। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ खहा जानायखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो गोबां मन्त्रिफ्रानो दुखु मोननायखौ फोरमायदों। जुबिन गार्गनि थैनायनि दुखु फोरमायनानै दिनैनि जानो गोनां गासै 6 दानारि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। बे खौरांखौ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ गावनि एकाउन्टनि गेजेरजों फोसावदों। बिटिसि बिसायख'थिया जानो गेजेराव सानसेल' दङसै, नाथाय गावजों गाव हिंसायारि खालामनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। मसलपुरनि गलबिलावबो सोमजिदों हिंसायारि जाथाया। सिनाय मोननाय दुथां सुबुंफोरा हरनि समाव UPPL दोलोनि बिसायख'थि फोसावदिं अफिसखौ सावनानै गालांदों। बे सावग्राफोरखौ BPF दोलोनि सोद्रोमाफोरानो सावनायनि सन्देह खालामदों। जाथायखौ लानानै UPPLनि सोद्रोमाफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोना मा साननानै UPPL दोलोनि अफिसखौ सावदों जों मिथिया, नाथाय बिथांमोना UPPL दोलोनि अफिसखौ सावनानै होब्लानो दि UPPL दोलोआ मेंबाय बे नङा। बिथांमोना गावसोरनि दोलोखौ जेनगोनखौ मिथिनानै बेबादि हिंसायारि जाथायखौ मावदों होननानै गोख्रों अजद दैखांदों UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रा। रामफलबिल दखरा एबसुनि गसाइनिसिना दालाइसा एबसुनि मावख'खौ BPF दोलोनि सोद्रोमाफ्रा बुख्रुबदों होननायनि सायाव फिनजाथाय होफिनदों BPF दोलोनि सोद्रोमाफ्रा। बिथांमोना फोरमायथिदों दि गसाइनिसिनायाव मोनसे जाथाय जानानै थांदों। बे जाथायखौ गुबुन आफाद आरो राजखान्थि दोलोनिफ्राय BPF दोलोखौ बे जाथायजों सोमोन्दो दङ होननानै BPFनि लिडारफोरखौ सोंखारिबाय थादों। नाथाय जों रोखायै बुङोदि गसाइनिसिना फरायसा दालाइसा आफादनिफ्राय BPFनि सोद्रोमाफ्रा एबसुनि अफिसखौ बुख्रुबदों होननानै बुंदों, नाथाय बेयो सैथो नङा। आरो बे जाथायजों गसाइनिसिना प्राइमारि कमिटि BPF दोलोआ जेबो सोमोन्दो गैया। जायफोर बिथांमोना बे खोथाखौ बुंदों बिथांमोना बुख्रुबग्राफोरनि मुंखौबो मख'नो हायाखै। बिथांमोना बेबादि मिथिया हसिया बालानो BPF दोलोखौ थांखिनानै बुंनायखौ जों दुखु मोनदों आरो बिथांमोना बेबादि मोजाङै मिथिया हसिया समाजारि बिजोङाव BPF दोलोखौ मुं सुनानै एबा बेनि जानगाराव थायोब्ला मोजां, मानोना मोनसे राजखान्थि हान्जाखौ सिनाया हसिया बेबादि मुं सुबाय थानाया जोबोद बिथा गैयै आरो ओंथि गैयै होननानै बुंथियो गसाइनिसिना प्राइमारि कमिटि BPF दोलोनिफ्राय। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।